खुलुमबाय लोगोफोर, दियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एसटि स्टेटासखौ लाना CC2A मोनद' आसामनि ट्राइबेल बिफाननि मन्थ्रि रनज पेगुजों सावरायो। नंखाय वारेन्ट, नंखाय डिग्री, मुन्ना भाई MBBS थगायग्राफोरखौ छत्तीसगढ़आव हमनो हायो। कार्बि आंलं हारिसाफोरा मोनद' हारिफोरनि एसटि माननि हेंथायै हानजा सुरदों। बङाइगावआव बिसिनि अनजालुखौ बुथारनायनि दायाव सासे सुबुंखौ हमनाय जादों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरनि डिजिटेल रैखाथि गोहोखौ बांहोनो थाखाय साइबार हाइजिन इन्टार्नशिप जागायदों। बिजेपिनि 2026नि स्क्रिप्टआ फ्राय सेट जाबाय। अमित शाहनि दावबायनायनि उनाव बिटिआर गोरोबलायनायखौ थि खालामनाय जागोन। CM शर्मा। दिसेम्बराव आसामआ थुनलाइयारि बान्था आरो पेन्सन गथायगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एसटि स्टेटासखौ लाना CC2A मोनद' आसामनि ट्राइबेल बिफाननि मन्थ्रि रनज पेगुजों सावरायो। मोनसे गोनांथार जथुम्मायाव क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम CC2A मोनद' हारिफोरखौ शेड्युल्ड ट्राइब एसटिनि थाथाय होनो थाखाय आसामनि ट्राइबेल बिफाननि मन्थ्रि रनज पेगुजों सावरायो। बे सावरायनाया सोलायनायखौ सुबुरुन होनाय मन्थ्रि हान्जानि फोरमायथिनि सायाव नोजोर होदों। CC2Aनि गाहाय क'अर्डिनेटर आदित्य काकलारिया सुबुरुन आरो अजद होनायफोरखौ गथायदों। आफादा मोनद' हारिखौ एसटि खालामनो रिकमेन्डेशन होनायनि सायाव अबजेक्शन्स आरो इन्टारिम साजेशन्सखौ गथायो। CC2Aनिफ्राय बे रिकमेन्डेशनखौ गनायना लायाखै होननानै चेयारमेननो फोरमायो। बे रिपर्ट बायदियै आथिखालनि एबरिजिनेल ट्राइबेलफोरनि पलिटिकेल रिजार्भेशन, एडमिशन आरो जब्स गासै बिथिङाव खहा जागोनखौ गोख्रोङै नारसिनो। दान मोनसेनि गेजेराव मेलेमजिबि, संबिजिरारि रोंग'सा, रिटायार्ड बिउर'क्रेट्स आरो लेजिस्लेटर्स बिथांमोननि कनसालटेटिभ ग्रुप दानानै फाइनेल साजेशन्सखौ गथायगोन आरो गिबि मन्थ्रिजों सावरायलायनाय जागोन। लोगोसे भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांजों ट्रिपारटाइट टक खालामनो थाखाय दाबि दैखाङो। बे सावरायनायनि थांखिया आसामाव सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेनि गेजेराव थाखानाय मोनथायफोरनि रैखाथिजों लोगोसे गोदान सोफादेरनायखौ समानथि खालामनाय। नैथि खौराङाव दङ। नंखाय वारेन्ट, नंखाय डिग्री, मुन्ना भाई MBBS थगायग्राफोरखौ छत्तीसगढ़आव हमनो हायो। गरियाबन्द पुलिसआ मुन्ना भाई MBBS सावथुननि गिख्रंथावै थगायनाय जाथायखौ गोसोखांनानै लाजिनांथाव रां दाबिग्रा सानै MBBS फरायसानि सायाव गोख्रों सिग्रोमदों। जगदलपुरनि रुंसारि बालिराम काश्यप मेडिकेल कलेजाव फरायबाय थानाय चन्दन सेन चन्द्रशेखर आरो निखिल राज सिंहखौ जामिन गैयै जामिन गोनां वारेन्ट बानायनायनि दायाव हमनाय जायो। आगस्त 2025आव सानैबो जेलनिफ्राय बारग'नो थाखाय 2 लाख रां दाबि खालामनानै नंखाय वारेन्ट मेल खालामदों। गिनानै खेमचन्दआ 1 लाख रां होदों आरो गावखौ गथायदों। पुलिसनि जर'खा हान्जाया चुरानिफ्राय चन्दनखौ खायो आरो RPFनि हेफाजाबजों हमसफर एक्सप्रेसजों झांसीसिम खारलांनाय निखिलखौ हमनो हायो। सानैबो 2009 मायथाइनिफ्रायनो दायफोरखौ सिमान लादों, जेराव PMT आनजादनि नंखाय सिनायथि, नोगोद रांनि थाखाय प्रक्सि लानाय आरो कौटि रांनि साख्रि थगायनाय बायदिफोर दं। BNSनि सिङाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। फरायसालिमानि फोसावथाय आरो सम्पथिनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बेबादिनो रेकेटफोरनि थाखाय हादरनाङैनो एलार्ट फोसावदों। थामथि खौराङाव दङ। कार्बि आंलं हारिसाफोरा मोनद' हारिफोरनि एसटि माननि हेंथायै हानजा सुरदों। मोनद' गाहाय हारिफोरनो अनुसूचित जनजाति एसटिनि गनायथि होनायनि सरकारनि बिथांखिनि बेरेखायै कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लाफोराव गोबां ट्राइबेल फरायसा आरो लाइमोनफोरा 2025 मायथाइनि 4 दिसेम्बराव लामायाव ओंखारदों।
कार्बि फरायसा आफाद (KSA), कार्बि फरायसा आरो लाइमोन गौथुम (KSYC) आरो डिमा हासाव अल ट्राइबेल फरायसा आफाद बायदि हानजाफोरनि दैदेननायाव डकमाका आरो हाफ्लं बायदि नोगोरफोराव हानजा सुरनाय हाबाफारि लादों। "नो एसटि स्टेटास टु 6 कमिउनिटिज" लिरनाय प्लेकार्ड लानानै स्लगान होनानै सोमावसारगिरिफोरा गिखांनाय फोरमायदों दि बे थांखिया बिसोरनि हारिमुआरि सिनायथि, मोनथाय आरो राजखान्थियारि थान्दैखौ खहा खालामनो हागौ। बिथांमोनहा सांग्रांथि होदों दि बेयो हाजोफोरनि सुबुं सानखोखौ सोलायनायजों लोगोसे थाखानाय एसटि हानजाफोरनि थाखाय फुंखा, साख्रि आरो खाबुफोरखौ खमायनो हागौ। KSYC नि सासे दैदेनगिरिया बुंदों, "बेयो मुलाम्फानि थाखायल' नङा, बेयो जोंनि सुबुंफोरनि उनमोनथाय, हारिमु आरो सिनायथिखौ रैखाथि होनायनि सोमोन्दै। जों बेबादि गोसोबायदि सोलायनायखौ गनायनानै लानो हाया, जाय हाजोनि सुबुं सानखो आरो समाजारि दाथायखौ सोलायहोनो हागौ।" सोमावसारगिरिफोरा बे थांखिखौ थाबैनो बोखारनो खावलायो आरो ट्राइबेल आफादफोरनि गेजेराव खौसेथि लाबोनो खावलायो। जुदि बिथांमोननि दाबिफोरखौ नेवसिनाय जायो, अब्ला बिथांमोनहा गिदिर हेंथा सोमावसारगोन होनना हुमखि होयो। पुलिसआ गोजोन दिन्थिफुंनायफोरनि सायाव नोजोर लाखिदों। ब्रैथि खौरांआव दङ, बङाइगावआव बिसिनि अनजालुखौ बुथारनायनि दायाव सासे सुबुंखौ हमनाय जादों। बङाइगावनि बिद्यापुर पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं नचनकुटी ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। सासे सुबुंखौ गावनि बिसिजों सोमोन्दोआव थानाय गुबुन सासे सुबुंखौ बुथारनानै फबनानै दोननायनि दायाव हमनाय जादों। बे जाथाया थांनाय समबारखालि जादोंमोन, नाथाय 4 दिसेम्बरखालि सोराङाव फैदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला, दायनिगिरि एकेश्वर बर्मनआ अजद होनाय सोमोन्दोखौ मिथिनायनि उनाव नयन बर्मनखौ बुथारदों। दायखौ खालामनायनि उनाव बियो फोरमानखौ दोनखोमानो थाखाय गोथै सह'खौ सिरियै फबनानै दोनदोंमोन। खौरां मोन्नायनि उनावनो पुलिसआ एकेश्वरखौ खायो। दायनि गुबै सैथोखौ मिथिनो थाखाय गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5थि खौरांआव दङ, गौहाटी मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरनि डिजिटेल रैखाथि गोहोखौ बांहोनो थाखाय साइबार हाइजिन इन्टार्नशिप जागायदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरखौ अनलाइननि गेजेरजों रैखाथियै थानो मदद होनो थाखाय मोनसे गोदान साइबार हाइजिन इन्टार्नशिप प्रग्राम जागायदों। बेखेवनाय समाव भाइस चेन्सेलर बिथाङा बुङो दि डिजिटेल लेखा रोंनाया खालि आगजुफोरखौ बाहायनायल' नङा, बेनि ओंथिया खैफोदफोरखौ मिथिनाय आरो अनलाइननि गेजेरजों गावखौ रैखाथि होनाय। गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरा सांग्रांथि होदों दि साइबार क्राइमआ गोख्रैयै बांगासिनो दं, गुबैयै लाइमोन इन्टारनेट बाहायगिरिफोरनि गेजेराव आरो फरायसाफोरखौ सांग्रां थानो खावलायो। फोरोंथाय सेसननि समाव रोंग'साफोरा फरायसाफोरखौ गोख्रों पासवार्ड बानायनाय, रैखाथियै ब्राउज खालामनाय, फिशिं एबा थगायनो नाजानायखौ हमदांनो आरो गावारि डाटाखौ रैखाथि होनो थाखाय फोरोंथाय होयो। 6थि खौरांआव दङ, बिजेपिनि 2026 नि स्क्रिप्टआ फ्राय सेट जाबाय। अमित शाहनि दावबायनायनि उनाव बिटिआर गोरोबलायनायखौ थि खालामनाय जागोन। सीएम शर्मा। 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिया 6 दाननिबो खम सम दंबावो आरो आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बिजेपि दोलोनि बिसायख'थि बिथांखिया फ्राय थियारि जाबाय। बिथाङा बुंबावो दि दासिमबो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) खोन्दोखौल' थि खालामनो गोनां दं। शर्माया गिबि मन्थ्रिनि आइजो इन्टारप्रेनारशिप केम्पेइननि सिङाव तामुलपुर आरो मोनसे जोलै पुन्जि राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुङो। बिथाङा बुङो दि दिसेम्बर दाननि जोबनायथिं एबा जानुवारिनि जागायजेन्नायाव साहानि दावबायनायनि समाव जोबथा मावखान्थिखौ थि खालामनाय जागोन। बिटिआरनि बिसायख'थिया दासो जोबबाय थानायनि जाहोनाव जानुवारि दाननिफ्राय बिटिआरआव सावरायनाया जागायगोन। 7थि खौरांआव दङ, दिसेम्बराव आसामआ थुनलाइयारि बान्था आरो पेन्सन गथायगोन। आसाम सरकारा 7 दिसेम्बर रबिबारखालि गावनि बोसोरारि थुनलाइयारि बान्था आरो पेन्सनखौ गथायगोन। बे हाबाफारिनि गेजेरजों मुंदांखा असमिया लिरगिरि हेमेन बरग'हाइनि जोनोम सान फालिगोन। मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरफिननाय मेलनि उनाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बे बाथ्राखौ फोसावो। बे हाबाफारिखौ फुंनि 11 रिंगायाव कटन मुलुगसोलोंसालिनि कलागुरु बिष्णु प्रसाद राभा अडिट'रियामाव खुंफुंनाय जागोन। बे बान्था आरो पेन्सनखौ बोसोरफ्रोमबो असमिया थुनलाइयाव बेसेनगोसा बिहोमा होनायनि थाखाय लिरगिरिफोरखौ थुलुंगा होनो आरो मान होनो होनाय जायो।
हेमेन बरग'हाइआ असमिया थुनलाइनि सासे मुंदांखा सुबुंमोन आरो बिथाङा आसाम साहित्य सभानि आफादगिरिबो जादोंमोन। बान्था मोनगिरिफोरनि सोमोन्दै गुवारै मिथिसारनाय थाबैनो फोसावनाय जागोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।